थावलाखा आं जिनि मुलुगनि गेजेरा सावजां अ मोजांदि वाइनसुदु आंनिनि हामजाव माखि जिनि समायदु आं जिनि आलां आलां निं बाराहा वाइनसुदु आं जिनि निंगानि आवदो रिमहि ग्रावरिया बाखे अ मोजांदि वाइनसु आथि निंला जिनि बो हामजाव माखि बावलाबा आं दे एबो मोजां हाबसावहा निंजां निंदां मानजिमानि अ मोजांदि वाइनसु आथि निंला जिनि बो हामजाव माखि दंफुदु निंला बेदे आं जांगा जाय आनि खाखि समनि दुखुरिहि थांलाबा जनलादु आं दे निनि मसल हामजाव माखि निं बावलाबा आं दे एबो मोजां हाबसावहा दाव बजर मोजां सिदं बालाय निंजां दंफामा बावहि थांलाखा निं दे दिनि आनि खाखि दुखुरिहि दंना आं सेरेजां दाव बजरलाय एबो मोजां हाबसावहा निं दे खाजामिनि दंला नायदु बावहि दुखु नांलादु आं जिनि ब्लाउफनां बेदे निंखे अ मोजांदि गिनिजां बो बुब्लि फ्लाइबाखे सारिया हरसं गल लाइन हा दें बाखे दंनां मो निंजां सेना लाइबो गल लाइन हा मुजि रुहि थावलाखा अ मोजांदि वाइनसु आथि बो सारि फांखे समनि मसल हामजाव मा फुनुबा समनि मु दिग्लायरिहि थांलाबा वाइनसुदु निनि हामजाव माखे मोजांदि जनलादु दिनि बो निं फाइनांसि बावहि सावजां।